बेहाय फैबोला मोनथिगौना नों आं बेसेबा मोजां मोनखायो। आरे नाथाय मेरालाय आंखौ बेयाव मानो लाबोखो? नों मोजां मोनो ओमफ्राय आंलाय मा खालामनो हानो दिनै? बियो आंनि हिन्जावनि न'। मा? होमब्लाथ' नों आलासि जानो फैदों न'? आलासि जानो फैयाखै आं बेयाव सम सम फैबायानो थाखायो। सम फैनो मोजां दे बिदिबाथ'। मोजांथ' अब्लासो जागौमोन ना जेब्ला बे थागौमोन। मा थागौमोन? मा बुंलाबायदों नोंलाय मेहेर? नाय बेबायदि फाल्थुनि थाखाय आंनाव बारा सम गैया। आं नोंखौ लोगो मोनबाय दसे रायलायबाय बास आङो थांनांसिगौ खामानि दंसोयो। नों आलासि जाफैदों जाबाय था दे। दा आंखौ नुबा अबहायबा गाज्रिसो मोनलायलांगोन बियो। आरो आं रावनिबो गेजेराव हाबदेरनो साना। रावनिबो माने आं बिदि दायावनो माबानो गोग्लैनो बायो। मादि जाबाय थायो न'आवबो टेनसनसो मोनोलां एखनबा। आखायाव फैसा थाखा जेसेनो गैयासिन एसेनो खैफोद जालाय माबा मोनसे जालाय जाल्लु जालायानो जोबा। फैसा थाखा खामायबायना होसोबायनानैनो न'आवनो मानसिया दसेखौनो जिरन मोनै बायदि जालायलांबाय। माथो खालामना साख्रि बाख्रि गैयाबाबो खम जारला। नि सायाव न'आव रावबो खामायनाय गैयाबाथ' बुंनोनो नांला आरोना। आफा मेलिसा मामि ओरै फैलाय। नों आबैखौनो सानगासिनो दंना? आबैया हामगोन दे। हामगोन र' मामि। नाथाय टेनसन जायोलै। आखायाव फैसायानो बारा गैया थेवबो डक्टर नायनाय मुलि बायनाय बेसेबां खरस जाखायोना बेफोरखौसो बिराद टेनसन जादों आङो। आरोबा दाथ' नायनायल'सो जाबाय सिङावबा मा दुखु मोनदों एसे डक्टर मोजांनाव देखायबावनांगोन ना आबैखौबो। एसेबां गोसा गोलैदोंबालाय। औ आफा मारैबा गोलैखो आबैया? माबा हाग्राल'सो फुना फैदोंमोननो। मामियालाय माथो खालामदोंमोन? आइयाबो ओंखाम संग्रायावसो खामानि मावदोंमोन नामाथाय? ओजोंबो नोम्बैमोननावबो थांनांगौ दङमोन। माब्लाबा थांनो नंबाय नै जोंहासो उल्था माबा मोनसे जालायबाय आइया। नों थेवबो टेनसन दालाबाय दा था आफा। आबैयाबो मोजां जागोन दे। ओमफ्राय आगैमोना बारा दुस्थुथ' खालामाखैना? नोंखौ एखनबा समाव बांद्राय दुस्थ' खालामोना बिसोरो। लेखा फरायबाल' माब्लाबाना आगै सोमलाया फरायनो नागिरा फरायनो थिनबा। दुस्थ'लै बे गथ' सासे मालाबा मोनगोनसो बे आंजों र'। दे होमबा मामि आबैमोननावबो माब्लाबा दोनलांनोसै आङो दे दा समानो मिलायथ'थारा आंना। आफा नों सा लोंनो? दहाय आङो ना साहा फुदुंनो नागिरदोंमोन ओमफ्राय नों फुदुङोबालाय लोंनोसै मामि। आंनि फिसाजोनि साहा फुदुंनायालाय गोथाव जाखायोना। दे मामि फुदुंहैथां। बाखि आरो आइयाथ' जेबो नोंखौ रायखायाखैना? रायबोलाना माब्लाबा आंनो खोन्थादै। आङो उल्था गावखौनो रायफिनगोन। मानो होनबा आंनि फिसाजोखौ सोरबा रायो बेखौ आं माब्लाबाबो मोजां मोनखाया। बांद्राय खामानि थिनबाबो आंनो खोन्था दे मामि सना। बिदिथ' थिनाखैमोन माब्लाबा एसे थिनो आरो। एसे एनै थिननायखौ मावजायो जेबो नङा। नोंबो एसे एनै रोंलांगोन ना मामि। दे आफा जागोन। दे थां साहाखौ लाना फैदो मामि। हाथाराबाबो आंनि गथ'फोरनि फिउचारखौ एसे मोजां जाजानो लुगैयो आङो। बयनिख्रुइ बांसिन आंनि मिलिसा मामिखौ उन्दैनिफ्रायनो बारा अननाय मोनबोआखैना बियो सिबाय। बेफोरबायदि थाबाय थायोब्लाना थुनथुलि खर'आ टेनसनजोंनो गावब्राजोबसिगोन आंना। आरो आङो बिदि थाबाय थानो हायालै। एकदम बांद्राय टेनसनावबो बांद्राय दुखुआवबो एकदम प्लास जाजोबनानै बोरैबा बोरैबि जालायलांगोन आङो। दुब्लियाव खारथ'नोसै आङो। आरोबा देगार हाथियारखौ गोबाव उनना लाखानांसिगोन आङो। सोरबा जुदि फैबावबा जोंनाव दानस्रोदजोबगोन आं दाउ हाथारनाय बायदि हाथारजोबगोन आं। आंखौ मार्डार केसाव होदोंमोनथ'। आं रावखौबो मार्डार खालामाखैथ'। बे साला अलंबारखौ आङो सुथारनानै मा मोनगोन आंहा दिनै? मा मोनगोन? नोंहा आरो सानोंनि फिसाला जाखो आंहा मा जाखो? मा जाखो दायो? एसे मोजां साला आङो मोजां खोमा गथ'आ होननानै थांबाय। थांना रायलायनोल'सो थांदोंमोन आङो। सानबायखि आंजोंनो मिस्टेक जादोंदां गथ'आ जेनेबा बिमाजों लोगो गैया होननानै अन्थाव बाथाव अननो ओंखारबाय थांबाय। बिदि जागोन होनना मिथिबाथ' आं थाङामोन ना। आसायबाय आंखौसो सुथारनाय मार्डाराव। एबार जुदि खनसेयाव आं खालाममारगोनसो मिथिगौ ना? बुथारमारगोन आं एबार। थुनथुलिया रागा जोंनो हागौलै। रागा जोंबाबो माब्लाबा समाव गोसोजों आं एथ' बेफोरबायदि रागा जोंनो हायालै। नाथाय सोर बुजि मोननोब्रा सोर बुजि मोननो? जायखौ बुजिगोन खोमा सानो बेथ' बुजिखौनो मोनालै। बेखायनो बाथो गलि मारो। आइ थुनथुलि गेन्द्रिनो माबा आदार हैद' थां। आंबा जेबो मोनजायाखै बेदर ना जेबो उदैयानो बुंग्रांबायाखै। आरो गेन्द्रिनो जास्राय आदार हैनो आं गैयालै आयै नोंनि गेन्द्रिनो।
आं एन्जर जावनोसो थांसै आरो सोरनिबा फन फैबा डाइरेक्ट दानना हो रावजोंबो रायलायनोबो गोसो गैया आं आरे आइ थुनथुलि आयु आं मानो एन्जर जावहैला बायनांगौसै लोखिथारा आइ थुनथुलि दिनै टेनसन गोनां मानसिया बिदि जाबाय अब्लाबो दे गाव जेखौ गोसो बेखौनो खालामथ'थोंसै गोसोफ्राबो एसे स्रां मोनथोंसै बेफोरबायदियाव बेस्थ' थायाबा मा खालामनानैथो बावगारबावनो बेलाय ओरैबो जारलाना थोंल'हाय आरो बे जावैसोआबो बिनि थाखायनो बिदि दिन नुनांबाय जोङो बिनि थाखायनो न'बा दावराव जालाबायगोनलै आं थांनोसै बिनिफ्राय थांनायानो गाहाम जासिगोन मा होननानै सोंगोन बिबा मा होनना बुंगोन आंलाय अखाफोर आंनि हाथरखिनि न'आ बेनो जाय हाथरखिखौ आं बुंबाय थादोंमोन ना नाथाय खाफाल गाज्रि बे न'आ ओरैनो दा न'ल'सै बेयाव थाग्रा आंनि हाथरखिया दा गैला माने न'आ न'ल'सै मा फाग्ला बायदि खोथा बुंदों नोंलाय नाय मेहेर नों बादला दाला दै दाख्लै आं खनसे बेफोरबायदि दावराव जानायखौ नों जा बुंदों आं बुजिखाबाय नाथाय दिनै नों जानला मोनला बुंनानै बेफोरबायदि आंखौ गेजेराव दालाबो दै आं रावनिबो गेजेराव हाबदेरनो गोसो गैया जि जाबाय जोब्बाय नों होननायखौनो आं बुजिजोबखाबाय आरो आं फैला नोंसिनि गेजेराव माब्लाबाबो नों दा खिन्थासै बेनो जेबो लाखाव मेहेरा खोन्थाजोब्बायसोदां ओमफ्राय खिजानि बे आंखौ बुबालाय दा सोबाबा माने बिनि हिन्जावा हाथरखिया गड आं मा बुंनो नागिरदों खोनासंथ' नङा आं खोनासंला आं थांसै मेहेर दे आइम सरि बाय ओइ सनालि फैदो जोंनाव थांनोबा जोंहानावथ' दा रावबो गैथ'खायाना बाजैल'सो दङ आब'आबो मानिबा थाखाय बहाबा थांबाय थायोलै उरायना आं थांथ'नो हानाय नङालै आइयाबो बे न' खाथिनि माइखौ हाबावगासिनो नालाय जोंहा समानो मिलाया दासान्दि आदायाबो बेस्थ' आंबो बेस्थ' बिराद न'आवनो बेस्थ' जानानै दङ आरोबा दा हालेवगासिनो बाव जाम्बिसो नोङो है दसे बेरायनांगौबोब्रा आंथ' नोंसिनाव थांबायानो थाखायो नोंबो थौ जोंनाव आंहा नोंनि बायदि आजादि बेरायनो मोनबाथ' नाथाय बिदि मोनाना नोंहाबा मालाय खामानियानो मावनाङा खोमा आंलाय मानो खामानि मावनो बे बाजै रानि थानानैलाय आंनि गासिबो खामानिखौनो बे बाजैनो माबानानै होजोबखायो आङो दख'ना सुनाय गस्ला सुनाय बेखौ सुफा होनबानो गासिबो सुफाजोबो बियो माथो नोंसिना बाजैया जा मोजांखा न' गुरै माहिथार जोंजों रायलायबाबो थेवबो आदायाबा मानो गारनानै खारखो बाजैखो आदाया ओरैनो गारनानै थाङाखैथ' बे बाजैनिनो गोरोन्थिखा मोनथिगौ नोङो जाम्बि बेना बाजैया आङो नोंनोल' खोन्थानोसै बाखि दस्रानो दाखोन्थाथै मालाबाबो बे बाजैया बे सिगाङाव हाबा जाखांखानायसोथ' हौवा फाग्लिथारमोन जाम्बिलाय आयु माथो बाजैखौ नायबा बिब्दि नुवा जाम्बिलाय मानसियानो एसे गुन्दि टाइपनिसोमोन बियो मोनथिगौ नोङो बेजों खारग्रासोखा गावनो बेखायनोथ' ना आं बेखौ बारा सैया खामानि थिनो ओमफ्राय आदायाबो सैयाना बिदि गानि बिनि सैथोखौ मोनथिजोबनायखाय दानाबा आदाया बिजों मालाय थानो गोसो गैलाना बिदिजों सोर थानो हौवा फाग्लिजोंलाय आरोबा फिसाजो दंबावलायोसोमोननो फिसाजोखौनो गारनानै खारदों बिदिखि जायो ने आंथ' जि रागा जोंनो ओंखारखादोंलै आनोसै आं आरोबा सुनिसोबाव मानसियानो नङाबा जोंनि न'खराव नायलाय माबायदि बिपद लाबोजोबखो बे फैनानै आंथ' मिथिथारामोन ना बाजैखौसो इसेबां बुंबाय दे बाजैया नंबाबो नङाबाबो ओमफ्राय होमबाबोथ' गावबोथ' माथो ओरैबा ओरै गावबोथ' लाइन मारियोना बाजैखौल' बुंदोंलै माबा जोंनाथ' सोरबा मिथिबा न'खरनि इज्जतआथ' गैखाला आरोना ओरैबाबो दाबो इज्जतआनो बहा दंबावो आदाया बिनि थाखायनो बिदि खारबाय नङाबाथ' जोंजों थागौमोनलै बे खाफालानो खायसेना बिदि जायोलै उरायना माथो खालामबावनो जाय जारसि खाफाल ना थेवबो बाजैया गाज्रिबाबो मोजांबाबो नोंसोरजों मिलायनानै थायोना दायो सिबाय थेवबो आदाया बिदि खालामद्रायनांलामोन आरो जाम्बि सनालि नों जेबो मोनथियालै माबा बाजैखौ मोजां सानदों बियो नोंनि बाजै जाबासो मोनथिगौमोन दे नोंसिनाबोथ' आदा दङना नायगोन माबायदि बाजै मोनो बे आजिखालि ना जाम्बि बाजैयाबो खायसेनिया बोरैबिथार खायसेल'सो जायोलै ओंखायनोथ'ब्रा खायसेब्रा आंबो खायसेखौनो बुंखादोंना गासैबो नङा थेवबो जेरै हमना ला जोंनि बाजैयानो आरोना बेफोरबायदि मोनसनबानोथ' खम जारला मोजां नोजोर हो जाम्बिलाय नोंस्राबो आदाखौ जेन बिदि जोंनि बायदि बाजै दामोनथों आदाया जोंना बिदि नङालै माने लाबाबो ना आइ फसायनाय बायदि जोंजों मिलायनाय बायदिखौसो लाखागोन बियो दे जाबाय होमबाना आंहा रहितजों दायो मोनसे जायगायाव थांनांगौलै आंजों थांफा माराबा होमबा थाथ'दो दे बाय
आयौ बेजोंबा बेजों गावबो सोलायनो मारियोलै थोस बाजैखौल' होननो मोनथारदों गावहा माबा उरायनायाबो ना गावबो मालाबा गाब्र'थारगोन बियो र' आंनि बाजैमोनब्लाबो आंना बाजैया मोजांसो जाखागोनलै देनां खायसेनाबा मालाय बाजैमोनहा जि मोजां लोगो बायदिसो जाबावदा बिबोनांजों उरायनामोननि बाजैयाबोथ' आब' माबाजों आब' अखाफोरजों ना एकदम लोगो बायदिथ' मालाय उरायनायासो गावनो मिलायादां मादै माथो ओरैबायदि जादोंनो बाबु थेख्लायासो खोन्थाहरदोंमोन आंनो बाबु थेख्लाया खोन्थाहरलायबाय नोंनो सैथोखौ लाखुमा ना मादै उखिलनो खोन्थायोब्ला बे थुनथुलिनि केसआव जोंहा एसे मदद मोनगोनथ' बिसोर जुदि नोंसोरखौ धमकि माबा माबि होफैदोंबा होमबाथ' गावसोराबो दाय जागोन ना बेखायनो बेफोरबायदि बाथ्राखौ डाइरेक्ट सिदा सिदि खोन्थाना लाखानांगौ फैनायालाय फैदोंमोन बाबु जोंखौ बाबुखौ धमकि होलायथारदों नोंसिना नानिया बेबायदि खालामदोंबा नोंसिनि बाबुखौबो इदि खालामबा मारैबा धमकि होथारदोंहाय गिसोनाय मोनदों आङो हे मोनथिनायमोनबा आङो फैगौमोनलै मादै डाइरेक्ट लगे फैखागौमोन आंनो जुदि खबर मोननायमोनबा आङो आरो जों बिदि फन हरनोबो खुनु चान्सखौनो मोनासैना आरो मानसिफोरखौ गामिनिखौ एसे खालामनो नागिरबाबो हाथियार लालायलायना फैदोंमोन दा बिसोरो ओरैनो दावराव दावसि जाखानायखाय जि गिनायानो मा खालामगोन मा मागोन मोनबाय जोंबो बे सनामोननि मानसिफोरानो बारा थिग नंखायालै मादै बि केयारफुल जायखिया थेवबो नेक्स्ट टाइम एसे मोजां साबधान जाबानो जाबाय आरो थेवबो एनि प्रब्लेम आरो बिदि जाबावबा आंनो खोन्था डाइरेक्ट खोन्थाबानो जाबाय दै मोनाबाबो हरथ'बाबो फैगोन आङो ओमफ्राय सानालाय नोंजामादैनो खोन्थाबाय गासिबो जाथायखौ वाव आरो बेनो खोन्थाबालाय मा हनै फिसाजोखौनो जेबो खबर लायाखै जोंजोंबो जि उल्था-उल्थासो नांलायदोंमोन जों बुङाखैहाय जेबो आरो मैया नानिया थांबावदोंसो रायखादोंहां नानिखौबो नानियालाय गथ'आ बेबो गोसो मोनस्रा सानखौ मोजां जागौबा थांदोंमोन खोमालै मादै ना मिथिला दे आरो गावसोरनो लालायनानै दा बिदि दावराव जाबा आं सिगांनो बुंखाथारदोंमोनहाय माथो बुंबावनो बिसिनि संसारखौबो मालाय ओमफ्राय थुनथुलियालाय न'आवनो दं दा दायो उखिल साराबो माने एसे रायलायनांगौ दङ नालाय दा नोंनो मोजां नायथारदोहाय बाबु जोंहा नानिखौ बे खैफोदनिफ्राय बरनथारदो मा जाखो नानिनि जिउआव जेबो सुगानो गैला सिबाय अन्थाव बाथाव माथो बुंबावनो आरो जानांगौबाथाय जालांखाथारो लाखिनो नागिरा माथो खैफोद आफोद बारहुंखाया फैबाथाय फैथारो ओमफ्राय थुनथुलिया मादै बहाथो थांमारदों बेलाय दा एन्जर नागिरनोसो थांदों खोमाहाय बाबु बियो दहायनो दुब्लियाव टेनसन जाबाय थायोलै आयै न'आव थाबाय थाबा होननानै मा थुनथुलिया एन्जर नागिरनो थांदों औहाय बाबु गोदोनिफ्रायनो जि एन्जर जावखायोमोन बियो फाग्लिसो बिसिनि मानसियानो मा औहाय एन्जर जावलाय माबा खुसिया नागिरहैलाय एन्जरनो दै लुलाय एकदमबारे बेफोराव थिगथार बियो हाबाबनो दुस्थुआनो एसे खम जाबावबायसोमोन हाबा जानानै नै आरो दायो थांलायबाय बियो खम जालाना मादै औवा बायदिथार माथो बेलाय माथो होननो आरो थङालि बाङालि गथ'खौलाय फै बाबु जिरायनोसै होननो बावलायलांबाय आङो रायलायबायनानैनो एसे थायनोसै थास'जों संनोसैहां फै बाबु फै जिरायफै औ मादै थांगासिनो थुनथुलिया एन्जर जाहैदों थोदस ओमफ्राय जियानो जा नों टेनसन जाला थुनथुलि नोंनि आसलि दायनिगिरिखौ हमथारगोन आङो ओमफ्राय नोंखौ बे खैफोदनिफ्राय बरनथारगोनलै बे लोखिया नों आंखौ मोजां मोनबाबो गाज्रि मोनबाबो आरोना थेवबो लोखिया नैबे हेल्प खालामगोन नोंखौ सनामोन दिनै लेटबाबो मोनसे सुंद'यैबाबो होनाय जाबाय दै आरोबाव खनसेबाव सनामोन नोंथांमोना गाज्रि दामोनसै मोननै लाबोनाय जाबावबाय मोजांबाबो गाज्रिबाबो होबाय दसे सम होखानोसैलै होननानै होबाय आरोना नोंथांमोना जायबा नायनानै मोजां मोनबाय कमेन्ट खालामहर सनामोन लाइकखौ होनो दाबाव नेक्स्ट एपिसोड जों थाबैनो नुजाफैसिगोनलै जोङो बिदिनो आरोना लोगोफोर सम मोनबाथाय जोङो होनो हायोब्ला जेखियानो जाया जायखि हर जाबाबो होनायाव दंखायो नैबे लोखिया आरो सम मिलायाबाथ' गैयाबाथ' गैयासै लोगोफोर जाबा दाजाबाबो दसे सम नुजाफैनो मोनबा सनामोननि सेराव मोजां मोन नालाय गोसोफ्रा बेखायनो फैबायलै लोगोफोर ना बयनिसिमबो लाभ इउ सनामोन नेक्स्ट एपिसोड जों फैनोसैलाय दिनै थांथ'नोसैलाय लोखिया दे अके होमबा गुड नाइट बयनिसिमबो लाभ इउ बाय बाय